हेलो लोगोफोर, गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनोबो आंनि बे खन्थाइ मुलुग फेसबुक पेजनि गेजेरजों अननाय आरो खुलुमनायखौ गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। माय हाम्बल भिउवार्स लोगो नोंथांमोन, बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव मिथिहोनो आखायाव लादोंदि जोंहा दानि फैबाय थानाय एबा नेक्स्ट उइकनि वेडनेसडेआवहाय 1 तारिख जानुवारि 2025 निउ इयारखौ बरायनो थाखाय जोंहा जोंनि बेंगलर बड' चार्चआव मोनसे निउ इयारखौ बरायनायनि एबा गोदान बोसोरखौ बरायनायनि हाबाफारि लानाय जादों। बिनिखायनो जायफोरा बेंगालरनि सिटि खना खनला जायगाफोराव थायो, नोंथांमोना सम गैयाब्लाबो सम दिहुननानै सानसेनि दिनखौ सुथि खालामनानैब्लाबो जोंजों लोगोसे लैहोर लैहोर फैनानै बे निउ इयार बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैफानो थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय। सफैलायबाय गोदान बोसोरा, बारग'लांबाय गोजाम बोसोरा। जै नांगौमोनब्लाबो गाबनांगौमोनब्लाबो दै नांगौमोनब्लाबो बासायनानै लाबोबाय जोंखौ। जै नांगौमोनब्लाबो गाबनांगौमोनब्लाबो दै नांगौमोनब्लाबो बासायनानै लाबोबाय जोंखौ। रंजानि रोजाबनि इसोरखौ समायहोनि, रंजानि रोजाबनि खौसेयै आवगायलांनि। सफैलायबाय गोदान बोसोरा,